बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरिसिंगासा ओनसोल फैयोब्ला बेखौहाय एडेनबारि होनना बुङो। जों बेयावहाय जाखांफुनाय सासे सिंगार अनजलि सनानो जों गोबां दिननिफ्राय खोनाबोदों आरो बे सासे दा पपुलार जाना दंथ'यो नैबे हरिसिंगा ओनसोलावहाय। दा बे बिथाङा नैबेयावहाय मोनसे बैसागुनि थाखाय बियो आरो गोदान एलबाम बियो दिरुननो नागिरदों। दा बे बिथांमोननि बेयाव शुटिं सोलिबाय थादों आरो बे बिथाङा गोबां जोंनो फोरमायगोन बे बिथाङा गोबां बेबायदि आइडियाखौ माबोरै मोनखो आरो बेबायदि सिंगार जानानै बेबायदि करिय'ग्राफार जानो हाखो बे जोंनो फोरमायगोन। बे समाव आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय। आं बेखौनो बुंनो सानोदि आङो गावनिनो मेथाइफोर आङो दिहुननानै रायजो राजाफोरनो मोजां मोजां मेथाइफोरखौ होलांनो सानो बेनो आरो। बेजों लोगोसे दासिमहालागै नोंथाङा खैथा एलबाम दिरुनखो? आंनि बेनारावथ' आङो बिदि मोननै मोनथामसोल' दिहुनदों। ओमफ्राय बिदिनो आब'रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्सन आरो लेहेर फिल्म प्रडाक्सनावबो आङो बिदि रोजाबदों आरो। बे मेथाइआ जाबाय गोदान आंनिनो बैसागो थरिर'। ओमफ्राय बियो बे सप्तायावनो फैगोन आरो। प्रडाक्सननि मुङा जाबाय अनजालि सना। दा बेजों लोगोसे बिदिनो जों गोबां नुनो मोनबाय कि नोंथाङा गोबां बिदिनो गितबो गायो फांसनफ्राव। दा बेजों लोगोसे नोंथाङा बेजों लोगोसे माबाफोर बुंनो सानो नामा कि बैसागुनि थाखाय नोंथाङा माबाफोर अनलाइन बुकिं बा माबाफोर बेफोरबायदि सुबिदा होनानै दोनदों सिंगार हिसाबै? औ बेथ' आंनि जाय फेसबुक आंनि पेज दङ बेयावहाय आङो बेनार एगारदों। ओमफ्राय बेयाव आंनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ आरो दा बुकिं जाबाय थादों। माखासे जाबाय एग्रिमेन्टफोर दा आरो जाबाय थादों आरो। नोंथांनि लकेसननिफ्राय मिथिया नोंथाङा अननानै बे नोंथांनि एरिया लकेसनफोरखौ एसे फोरमायगोन नामा नोंथाङा दा डिजिनि समखौ लानानै? जोंनि गामिया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो गामिया सोरांहादर बेनो। ओरैनो दासिमहालागै नोंथांनि मोनसे हिट मेथाइ मोनसे जानानै दङ बेखौ एसे रोजाबनो हागोन नामा? गोबां सुबुंफ्रानो मिलियन भिउस थांबाय बे गितावहायो। नोंथाङा आं खावलायो सुंद'यै एसे खनना देखायगोन नामा बा खननो हागोन नामा? औ रोजाबनोथ' हागोन। जि मेथाइखौ आङो गावनो फाव खालामदों बे मेथाइखौ आरो। सोमखोर सोमखोर बेसे समायना सोमखोर सोमखोर मादि नायथावना भाद्र आसिन दानाव सनाथिलि माइ दुब्लियाव सनाथिलि माइ दुब्लियाव आंनि गोसो रंजाखांहोफैयो जोंनि गोसोखौ मुहिखांहोफैयो। बे दा आंनि गोदान बिजे आंनि इउटुब चेनेलाव फैगोन औ। थरिर' सिफुं सुनायजों प्रियंगम दागोम खाम दामनायजों गोसो आंनि बोदोर जादों रंजाबायनोसो गोसो जादों देग्लायनि बैसागुआव हायला हुइला बागुरुम्बा। गिबियावनो आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोयो आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोयो। आङो फार्स्ट टाइम नङा माने आं 2020आवनो आङो बैसागु मिउजिक भिडिअ बेखौ दिरुनग्रोदों आरो ना। ओमफ्राय आं दा बेजोंहाय मोनबा जासिगोन आरो गासै। आं जोबोद मोजां मोनदों माने आंबो सानो आरोना जेरै बै गिदिर जेनेबा सावथुन मुलुगाव मावनाय बिसोरबायदि जेनेबा आंबो जानो नाजायो आरो गोसो दं आरो बेबायदि। ओरैनो बे नोंथांनि शुटिं खालामनायाव ओरैनो रला नोंथाङा हारसिं ना बेयाव सोरबाफोर थाबावगोन मोसानाय मानाय बा एक्टरनि रल बेफोरबायदि? एक्टरनि रलथ' गैया बेयाव माने साइडआवहाय माने ग्रुप डान्स दं आरो आंजों लोगोसे। ओरैनो खैदिनसो लाबावगोन बे? ओरैनो दिनैनो लास्ट बायदि जागोन आरो। माला फैगोन ना रिलिज जागोन ना? ओरैनोथ' बे सप्तानि गेजेरावनो फैनो गोनां। दाबो डेटखौ फिक्स लाथ'वाखै? ओंहो लाथ'वाखै। आচ্ছা बेजों लोगोसे दानि लाइमोनफोरखौ नों मा खावलायनो सानो? माने गोबां बेफोरबायदिनो माने मोसानो हाग्राबो दङ बा रोजाबग्रा दङ खिन्थु बेफोर प्लेटफर्मखौ मोनाखै। आं बेखौनो बुंनो सानोदि माने जोंनि बर' हारिमुखौ माने बेफोरबायदिनो कालचारजों लोगोसे माने दावगालांनो हाथों होननानै बेफोरबायदि आङो माने बिथोन होयो आरो जेनेबा आं सानो।